थै गलाजोब्बायलै लागाव ब्रो थोबा लागाव आंनाव सिथाबबाय लागाव लागाव नै नायना लादो आयौ मासेयाव 5 केजि लागाव लोगोफोर दिनै जोंहा माने जोंनि गयबारि रायजोनि मा होनो ना फुख्रियावहाय फिसिनायखौहाय होनो नागिरदों आरो ज'नो ओरैथिं मानसियानो नायहरबानो जाबाय ओमफ्राय दा नाया दंना गैया नायनोसै नोंथांमोनहा एन्जय खालामबानो जाबाय नायनानै दे लोगोफोर नोंथांमोनहा जाय गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा नै जों बे गन होनायखौहाय गारगोरदों आरो बेसे बुरजा मोनो नाया नायनोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लागाव बोरै दासो मासे गिदिर मोनदों काटला बोरै आदा हनै हगासिनो दं दासो फाफ्रा होनजोबदों लागाव गारनांगौ जाहैबाय लागाव ब्रो थोबा लागाव दे लागाव मेलाथार लागाव नाजोब लागाव एनाकन्डा हनै लागाव आयौ गयदा right deh gardo siap-siap pula jemsi are kau जाजोबगोनसै दोनबाथाय लागाव नै नायना लादो फाग्ला बे नाया माना बे आंनि आखाइजों दोनफैजोबनो नाब्रा बियो आयौ मासेयाव 5 केजि काटला ओमफ्राय हिन्जावफ्रा ना सायनो थाखाय रेडि जादों आरो आदा अनला लागाव एसे माबाफोर होनदो दे बेसे बुरजा गोलैगोन मिथिथ'आ आरो सेरसे गोलैबानो जाबाय लागाव होलायबाय नै बे सेकेन्ड टाइम आरो ना फुख्रियानो खय बिगा दंथाय बुरजाथार जिखुनु जाया लागाव बेसे बुरजा गोलैयो नायदो नोंथांमोनहा लागाव नुनायावसो फिसा नुयो हमबा गिदिर मोनो थै गबाय नै लागाव आदा लिलाव थै गहोजोब्बाय थै गलाजोब्बायलै लागाव गोरलै ओइ नै लागाव फाग्ला बिदिनो थैलाजोबसिगोन ओइ
आखाइ थोंसिनि जाखाबावासो लागाव नै सौ होद आं मिथिलालै लागा गंसे पास केजि लागाव लागाव आंनाव सिथाबबाय थैग'जोब्बाय फाग्ला स्ट्राइक फैसिगोनसो लागाव हरिबल नाजों ना आल्ट्रायाव होजानाय नङा थैखौ सिनायो निउ इयार जोबनायनि निउ इयार जाजागौमोन ना नाजों दिनै 9 तारिख ना औ 9 तारिख लागाव आदा अनलाया फिस खालामगासिनो दं जोंना फिसावल' माबाखायो बियो दानखावगासिनो दं सस्थ'बा लागाव बाजै माना बियो सायख'नो हाला जानहाय मा नाम मिथिला जाजाग्रा बाजै उरगे बाजै उरगे जादो नै ना फिसाया मालाबानो गासक्राब फैगासिनो लागाव नै नै थांफिनबाय बियो जायगायावनो होजोब्बाय गोगोम गिदिरखा लागायबाय डेन्जारसो बिस गोनांबो जानो हागौ लागाव सासेया ना बुनो थांबाय हनै खारसिगोनसो नुबावाखैदां आगदाजोंसो सोनाबजों आन्दायो बेनो लास्ट होनजाबाय लोगोफोर ओमफ्राय नै लास्टनि मानै मोनबाय खातला ना मा होनो मानै मासेनो 3 केजिसो जागोन बेयो 4 केजि 5 केजि लोगोफोर दा माने फिस खालामनानै रानजोब्बाय आरो 105 न'खरखा मथा मथि जोंनि गयबारि गामियावहाय 105 न'खरावहाय माने गासिबो ना ओंख्रि मोनजाजोबसिगोन आरो सोंनांलायला गयबारिया दिनै ना ओंख्रि जाजोबसिगोन नै ओरै बाजिमोना नेगासिनो दं मोनानिसो जासिगोन होनबा उनथिं नै ना नेग्राफ्रा मोनसिगोन बावला दिनै गयबारियाव ना ओंख्रि जाजोबसिगोन नै प्लास्टिकनि सोखाबाय आरो बेसेबां गोलैखो
105 न'खराव बिदि जायो आदा मोनला बे बेसेबां गोलैगोन बे आधा केजि ना जाय खाफाल गोनां बे मोजां मोजां मोनलांसिगोन आरो जाबायना समला जाबाय औ जाबाय समेन ब्रह्म कमिनि सोनानै दोन लोगोफोर नै मोनबाय बेसेबां गोलैखो मिथिला ओमफ्राय दाबो रानखाङाखै आरो जाला दिनै सानसे ओंखाम जानोसै दुगैनोसै उन्दुनोसै बेखिनियाव फोजोबनोसै भिडिअखौ थेंक इउ फर वाचिं बाय बाय बोरै बायदि हाबा खालामखो बे हारसिङै औ थाथ'दो लोगोफोर बिदिब्ला